दिनैनि बेबायदि धरना हाबाफारि लानायनि मेन थांखिया मा? गिबिथारावनो जोङो दिनै चिरां जिल्ला कंग्रेस कमिटिनि दैदेननाय अर्थात आफादगिरि सन्जीब औवारी बिथांनि दैदेननायाव जोङो बे जायगायाव दिनै राहुल गान्धीखौहाय इनाय बानायै बिजेपिआ ओरैबायदि मोनसे खैफोदाव खोख्लैबाय जे बे खैफोदा दिनै बिथाङा साधारन 2019 मायथाइयाव कर्नाटकनि मोनसे इलेक्शन बिसायख'थिनि केम्पेइनाव मोनसे बिबुंथि होदोंमोन। जे बिबुंथिया ओरैबायदि जे राहुल गान्धीया होनदों जे बे सोरबा नीरव मोदी, सोरबा ललित मोदी, सोरबा नरेंद्र मोदी बे फैसा लानानै खारग्राफ्रा मानो मोदी गोजा ना बे मोदीफ्रा सिखाव गोजा नामा? बे खोथाखौ लानानै दिनै बिथांखौहाय एमपिनि लकसभानि माबानि मेम्बारशिपनिफ्राय बेखौ बोखारनाय जाबाय। दा बे हाबाफारिनि एगेन्स्टै जोङो चिरां जिल्लानिनो आफादगिरि बिथां सन्जीब औवारीनि दैदेननायाव जोङो दिनै थुबुर जादों। आरो गिबिथारावनो आङो निउस 24 आरो बर' खौरां नायगिरि बिथांमोननिसिम बे गासै दिनैनि जथुम्मानि जानानै बयनिसिमबो खुलुमनाय जासिगोरदों। जोङो बेखौनो होननो सानदों जे दिनै नायदो बिजेपिआ थामहिनबा नरेंद्र मोदीया मोनसे समाव गासै टिभि चेनेलफोरखौनो बायजोबनानै आखायाव लाजोबनानै ओरैबायदि बुंहोबाय जे राहुल गान्धीया पाप्पुसो सासे देरफुनाय रोंस्रायै सासे सेंग्रासो। बेयो मा राजनिति खालामनो? बिथांमोना पाप्पु होननानैनो मिडियायाव बेरखांहोजोबदोंमोन आरो बेबायदिनो गोसारहोदोंमोन। सानदोंमोन नरेंद्र मोदीया जे बिथांमोना साक्सेस जाबाय। दिनै बे पाप्पु उन्दै गथ' रोंबाङैयानो दिनै मोदीखौहाय सोगोमबाय आरो मा मोसाबायदि जानानै फैबाय। दिनै नरेंद्र मोदीया मा जानाय मा लोंनाय मोनफ्रोमबो समावनो राहुल गान्धीखौल' सिन्था खालामसै जे बे गथ'आ बे सेंग्राया राहुल गान्धीया थामारोब्ला बे 2024आव जों गभर्नमेन्ट दानो हानाय नंला नामा? दा बेखौनो उसिला लानानै दिनै नरेंद्र मोदीया ओरैबायदि खैसार खालामबाय बे नंखाय बाखाय दायखौनो दिनैहाय लानानै बिथाङा डिफेमेशन मानहानि केस होनानै बिथांखौ 2 बोसोरनि थाखाय जेल जानायनि मोनसे बार्डिक्ट होदों। आरो बे असिलायैनो बिथांखौ दिनै एमपिनि लकसभा मेम्बारशिपनिफ्राय बोखारनायबो जादों। दा जोङो गासै चिरांल' नङा, गासै आसामल' नङा, सारा भारतआवनो कंग्रेसल' नङा, गोबां नान कंग्रेस पार्टिफ्राबो जेरै आप, जेरै तृणमूल कंग्रेस, नेशनेल कंग्रेस पार्टी, गोबां माने नान कंग्रेस दोलोफ्रा बिजेपिनि अनगायैल' बुंनो थाङोब्ला गासैबो ज' जानानै बुंबाय जे बे दिनैहाय बिजेपिनि फारसेनिफ्राय नरेंद्र मोदीनिफ्राय बे गणतन्त्रनि मोनसे बिराद गिदिर अयनाय आरो खैसार खालामनाय जाबाय। दा बेनि थाखाय जोङो दिनै बिरुद्धि गसंदों। जोङो होनदों जे नरेंद्र मोदीखौ नोंथाङा जुदि राहुल गान्धीखौ पाप्पुखौनो सानोबा मानो इसेबां गिदों? दिनै राहुल गान्धीया 2-3सोल' सोंलु सोंदोंमोन। बे सोंलुफ्रा जाहैबाय, आच्छा नरेंद्र मोदी नोंथाङा मोनसे हादोरनि भारत हादोरनि सासे गेदेरथार मुंदांखा नामजादा प्रधान मन्त्रि, बिदिब्ला नोंथाङा दिनै बे भारतनि कौटि 20,000 कौटि फैसा 3 मिलियन crores बे फैसाखौ आदानिनि एकाउन्टआव मानो बिजनेस गेलेनो थाखाय बिथांखौल' होनखो? आदानियाथ' बै समावहाय जे समावहाय नरेंद्र मोदीया 20,000 कौटि फैसाखौहाय आदानिनो होदोंमोन, बे समाव आदानिया एसेबां गिदिर बिजनेसमेनबो नङामोन। अब्ला बे फैसाखौ बोरै मोनखो? बेखौल'सो सोंदोंमोन राहुल गान्धीया पार्लियामेन्टआवहाय। दा बेखौनो एन्सार होनो हायैयाव नरेंद्र मोदीया दिनै राहुल गान्धीनि एगेन्स्टै बे खैसारखौ लादों आरो मा? बेखौ होनदों राहुल गान्धीया जे नोंथाङा मोनसे फ्लाइटआवनो सोरबा नीरव मोदीजों, सोरबा ललित मोदीजों, सोरबा आदानिजों साहा लोंलायनानै मोनसे फ्लाइटआव नोंथाङा काहा बिदेशआव बेरायहैयो। बेखौ मानो खालामखो? नोंथाङा सासे प्रधान मन्त्रि, नोंथाङा प्रधान मन्त्रि नालाय हादोरनि गोबां बायदि बिफान दङ, डिपार्टमेन्ट दङ, नों बिसोरखौसो लानांगौ, नोंनि मानसिफोरखौसो लानांगौ। बे सासे बिजनेसमेन नीरव मोदी, ललित मोदी आरो आदानि बिसोरमोन नोंहा मा लेना देना दङ? दा बेफोर खोथाखौ सोंनायाव नरेंद्र मोदीनाव जेबो फिननाय गैया आरो बिथाङा लाजिनाय मोनदों। दा लाजिनायखौ होखोमोननो थाखायनो बिथाङा सानबाय जे राहुल गान्धीया बेबायदि पावाराव थाबाय थायोबा, लकसभानि एमपि महरै थाबाय थायोबा आङो खैफोदाव जागोन। गासैबो आंनि खना खनला अबाव दोनखुमादों अबाव दोनखुमाखै मोनामब्रा गेसाव गोफोन खोथाखौ राहुल गान्धीया पार्लियामेन्टआव बेफ्रुनानै होयो। दा बेखायनो बे थायोब्ला आंहा खैफोदाव दङ। दा बेनि थाखायनो बिथाङा बायदि बायला साजायनानै एखमबा इडिखौ सोंनो थिनहरो, एखमबा सिबिआइखौ सोंनो थिनहरो, एखमबा एनआइएखौ फाथायो। गासैबो
भारतनि एजेन्सि बिफानफोरखौनो कंग्रेसनि लिडार राहुल गान्धीनि एगेन्स्टै नांहोजोब्बाय बे गासैयावबो फैलार जादोंमोन दिनै बिथाङा बे मानहानिनि जुगिदि राहुल गान्धीखौ एमपिनिफ्राय बोख्लायदों बेखौ जोङो गासै चिरांनि रायजो राजाफ्रा आसामनि रायजो राजाफ्रा भारतनि रायजो राजाफ्रा खोब दुखु फोरमायदों दे बेयो मोनसे रोखोमनि डेम'क्रेसिखौ फोजोबनायनि मोनसे लामासो दा बेयो जाबाय थायोबा भबिष्यताव दिनै राहुल गान्धील' नङा सोरबा गुबुन पार्टिनि लिडारखौ बेबायदि खैसाराव खोलैगोन बायदि बायदि साजायनानै जेलाव जोबगोन आरो हादोरखौ बेबायदिनो मोनसे मिलिटारि रुल हिटलारि सासनजों बिथाङा गाग्लोबनो हागौ बेनिखायनो जोङो बयबो गसंथादों जे बेबायदिया सोलिनाय नङा जों बेबायदिखौ गिया राहुल गान्धी हाम आपका साथ है नरेन्द्र मोदी हाय हाय बे खोथाखौ जोङो बुंदों मास मोनथाम समाय मोनदों नङा होमबा उकिल साहब दा बे मास मोनथामाव नाजाबाय थादों राहुल गान्धीनि बे सेन्टेन्स जेलनि सेन्टेन्सआ बोसोरनै नालाय जायखिजाया जेलनि सेन्टेन्सआ जेब्ला बोसोरनै जायो बे आसामिया माबा मोनसे साख्रि मावदोंबा एमएलए एमपि जेखियानो जाया मानो बेनिफ्राय बोखारनाय जायो आरो बे हिसाबै राहुल गान्धीखौ आयेन मथे बिथाङा दिनै एमपिनिफ्राय लकसभा मेम्बारशिपनिफ्राय बोखारजादों दा खिन्थु नैबे 3 मासनि गेजेराव कंग्रेसनि माबाफ्रा इमिनेन्ट काउन्सिलरफ्रा माने एडभकेटफ्रा दावहा नांनानै जुदि बिनि सेन्टेन्सखौहाय खमायनो हायोबा बिथाङा एमपिआव जिरायफिननो मोनगोन आरो बे हिसाबै कंग्रेसआ मावबाय थादों जों आसा खालामदों बिथांखौ जेलाव सोनो हानाय नङा जुदि सोथारमारोबा कंग्रेसआ ओरैबायदि मोनसे कंग्रेससो बियो सोरबा राहुल गान्धी हारसिङै कंग्रेस बे नङा बिराद गिदिर गिदिर गोरों गोरों लिडारफ्रानो सारा भारत नाङैनो मोनफ्रोमबो रायजोआवनो जोंहा दङ बे हिसाबै राहुल गान्धीया डेफिनेटलि जोंनि सासे चइस व्यक्ति जोंनि लिडार दिनैनि दिनाव मोनसे दोहौ सोरजिदों मोनसे मटिभेसन सोरजिदों बे हिसाबै बिथाङा जुदि जोबजामारोबा एसे खस्थ' जागोन नाथाय कंग्रेसआ बावहाय जेननायखौ मानिनाय नङा